आंखौ इउपिपिएल दोलोआव जइन खालामदोंमोन खिन्थु जिखिनि आसा होदोंमोन बेखिनि दिनै मोनसेबो जेबोखौनो मोनाखै खिन्थु जिखिनि आसा होदों बे बुस्थुआ एख' मोनसेबो दिनै जेबो गैया एकदम जिर'सो सोलिया दिनै हाग्रामा सारा सरकार दानोखाय आं आरो इउपिपिएल दोलोआव जइन जादों बेनिफ्राय आरो दिनै बिपिएफआव जइन जाहैबाय आं दिनै आंनोथ' रावबो थांफाखायाखै आं हारसिं थांदोंमोन दिनै खिन्थु आंदो फैफिनबाय 10 जनसो फैफिनबाय इउपिपिएलआव आङो माबायाव दङ ओरैनो अर्गेनाइजाराव दंमोन ब्लकआव मसलपुर ब्लकआव इउपिपिएलनि औ दिनैथ' जिखिनि नुबाय दङ बिपिएफआवनो दिनै गासिबो खौसेखौ नुगासिनो दङ दिनै इउपिपिएलआथ' दिनै खहा जागासिनो दङ आरो दिनै गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ आङो दिनैनि बे जोंनि मसलपुर डिस्ट्रिक्ट पार्टी अफिसाव नुजाफैनानै जोंजों सहाय होफैनायनि थाखाय आं गिबियावनो नोंथांखौ धन्यबाद होग्रोबाय जोंहा निपन बर' बा मृगेन बर' बिथाङा 6 माससो सिगां इउपिपिएल दोलोआव जइन जाहैदोंमोन गोबां खोथा होनानै बिथांखौ लांदोंमोन होनना खोनादों जे बायदिसिना होगोन बा स्किम होगोन बायदिसिना बहुत खोथा होना लांदोंमोन खिन्थु दिनै बिथाङा जिथु फोरमायबाय जिर' जेबो गैया दिनै आरो बिपिएफ सरकारखौ फैफिनगोनखौ नुहुरनानै बिथां जोंहा निपन बर'आ जोंनि बिपिएफ दोलोआव जगदान जाफिनबाय आरो जोङो मसलपुर ब्लक हिसाबै आङो बिपिएफनि जानानै बिथांखौ जोंनि दोलोआव बरायफिनबाय जाय बिथांमोना जगदान जादों दिनै जोंजों टाचआव दंजोबो बिथांमोना जि खोथा होना लांदोंमोन बे खोथाखौ जाय बिथाङा खोथा होना लांदों सम्पुर्ण खालामनो हायाखै बेखायनो दिनै गिदिंबोफिनदों नङाबा सरकार मोनसेखौ गारनानै रावबो फैफिनानो खोथा होनायखौ लाखिनो हायैखायनोथ' गिदिंबोफिनदों बेखिनियानो खोथाया मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गावगावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावगावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन